हेलो रायजोफोर दिनैहाय सेकेन्ड डेनि शुट आरो माने जोङो होजों लाबाय नालाय बे वान डे जाबाय नैबे चिराङावहाय भुटानाव लायबाय नालाय ओमफ्राय दिनैहाय जोङो उदालगुरियाव फैदों डान्सार्सफोरजों लोगोसे दिनै लानोसै नालाय दिनै फोजोबगोन आरो ओमफ्राय दायो जोङो धोनस्रि रिजर्टआव फैनानैहाय उदालगुरि भैरबकुन्दनि ना बेयाव फैनानै एसे ड्रेसफोरखौ जोङो गाननोसै आरो बोरै ओमफ्राय गाननानैहाय बेयावनो एसे लानोसै नोंथांमोन जायगाफोर देखायगासिनो दं माबायदि बेसे मोजां आरो लोगोफोर मोजां ना बिबार बारिफोर गोजा आरो दा बेयावहाय मोननैसो लानानै भैरबकुन्दनि बै खासि बिबार मेरला बारनाय दं बेयाव लाहैनोसै आरो हेभि दा जोङो बिदिब्ला आङो लोगोफोरखौ डान्सार्सफोरखौ देखायगासिनो लोगोफोर दै नायनो था चलो दा आङो नै थाबायगासिनो दं आरोना लोगोफोर नायदे ओरैबायदि साइजखा नै वाव जा साइजखा नै लोगोफोर ओमफ्राय आंनि गस्ला गोथांजों नैबे बिफांनि गोथांजों ओमफ्राय इसोर बबाव थांखोथाय आन्दायबाय आं लोगोफोर बबाव थांखो इसोरो जारलासो जाबाय माथोलै वाव बिबारफ्रा नै हेभि नुयो माथोलै हनै जावा मा अके दायो दख'ना गाननोसै जोङो आंहाबो दख'नाया गोजासो ओमफ्राय डान्सार्सफोरनाबो गोजासो आरोना लोगोफोर बेरखांखासिगोन मोदानलायनो सान्दुङाव नै जोंना केमेरामेना हेलौ मोजां दा हिटलै ने जायगाया धोनस्रि रिजर्ट हनै आं दा जुम खालामनो आखाइ गैला लोगोफोर नाहा फुल जाबाय हनै रायलायगासिनो जाबाय दा जाबाय जादोंना जायाखै मिथिला आङो एसे नायदो बोरै नुदों बरिया रायजोफोरासो बुंसै नामा मोजां खालि मालाय देलायबाबो सुन्दरि सुन्दरि जाबाय दायो रेड दख'नाजों आरो ओमफ्राय बेनि उनावहाय आरो बेलेग जागोन बेयाव लाग्रोनोसै आं दा देलायबा बान्दरिस नुयो औ बान्दरिस नुयो सिम्पोल मोजां आंबो गानबाय लोगोफोर रेड कालारनि दाखाल बायनाया गानबाय नै आंखौ माबायदि नुदों मोजां फार्स्ट टाइम रेड कालारनि दख'ना गानदों आं लाइफआव गानफेराखैमोन फार्स्ट टाइम दिनैहाय आंजों समायना समायखाय आं मोनथिया माबा एसे दाफबदोंमोन फाउन्डेसन गैया नै सान्दुंजोंनो गलिजोब्बाय मा जाबावगोनसै जायालै बिराद खस्थ' गरम बोथोर माने नै सेप्तेम्बरानो लास्ट जाखाबाय सान्दुङानो ब्राइटआनो बारा ब्राइटनेसआनो अभारलडेड होनदो दा डान्सार्सफोरा ओंखारगासिनो दं बिसोर फैनाय सिगां आंनि लिपसिं पार्ट दंबावो मोननै मोनथामसो बेखौ लाग्रोनोसै ओरैबायदि गरमखा आं फोजोबनो हाबा आंनिखौ ओरैबायदि खुसि जागोन दानो नोंखौबो देखायदो ये मा लादों ने आखायाव नायदो माने नोंबो रेड गानदों आं रेड गाननायखाय साला कपि केट आंसो गानग्रोबोदों ना ओमफ्रायसो नों गानदों मिथिखादों नों दख'ना गोजा गानगोन होननानै अयथासार गरम लोगोफोर आयौ सान्दुङा नै आं सहायनो हाला गोजा गानजाबाय माथो गोजाजोब मोजां लोगो सेन्देलालाय आंनि महरा गोजा सेन्देल जालालै आं सहायनो हाला आं माबा जाबाय थायो आंहा दा फिबिखौ होनानै आं दे दख'ना गोजा गाननायजों फैद' नै आइयो बरिया जादोंमोनहाय आंलाय साथा सोमनांबाय नै सामथाइ दं दसे नेनानैसो मोसानांसै बोरै जागोनलै मिम' सान्दुङानो माबा कम्पिटिसन नांनाय बायदिसो जाबाय थाबाय बोहैजोब्बाय हा दोङो जागायसिगोन सुदा आइयो बेस्राफोरा खस्थ' मोसानांसिगोन ने सान्दुङा है एसे नैबे जोमैफोरा थाथेना होबा हामगौमोनलाय बिराद गोसालै आयु अखान्थि मोनबाय
लेफ्टजों स्टार्ट खालामग्रो दे रेडि दे रेडि नायनो मोजां मोसानायफोर जोंहा नैबे हमटास दे लागोन आथिंखौबो लागोन इसोरा अनबाय जोंखौ सान्दुंखौ एसे होथेना होबाय नै एफा खस्थ' गरम मोसागासिनो अन्थाव बाथावनो जा मोजां मोसादोंना बयबो नायनानै हो होनदों फरायना हो लोगोफोर आरो लाइक शेयार खालामना होथार दै बयबो कमेन्ट्सखौ हर बिसोरबो खस्थ' खालामनानै मोसादों बिसोरफोरा अन्थाव बाथावनो आंबो खस्थ' खालामदों केमेरामेनाबो बिसोर गरमा सिख्लाफोरने गरमा नै हरदोबाल सायायाव थाखोमाबायदों थाखोमाबा आग्रा मोनला नै गैला थोनाला सायानो फैद' साइकेलाव फैदो ना फट' लाग्रोयो बाव फट' खेबनो जागोनसै दे थादो दे दे दाबो दे नोंसोर थांग्रोनाय आं खिथिना दे थादो दे फट' नैथि हयनि बायदि सिफुंसोनायाव तुरुरुनायाव गासिबो हाखुमा थादो आरो दंबावो बे खननै मिजिगा गासिबो आरो सासे नेक्स्टआव खालामनो हागोन गोमोजों लानोसै बेखौ गोमोजों लानोसै बेखौबो लागोन गोमोजों लानानै बेखौबो मोनसे लाना दोनसै गोमोजों दे एसे माबानानै था एसे सिथाबनानै था गावस्रालांगोनसो नालाय फै दे होमबा जाबाय दा दे प्रेक्टिस होनानै होदो दे प्रेक्टिस दे मिउजिकआ अबेमोन बिनिफ्रायनो रेडि गो दासो जोमैया साग्लोबजोबदों अखा हासिगोन अखा हानोसै अखा सामथाइ गोजा नुवाखैलै अखा मोनसेलै मेमन मिथिलालै नै अखाया नै दे रेडि जादों बेखौ होना होदो ससेखौ बेखौ होना होदो अखा हाबाय नै अखा हाबाय बेस्राफोरनि सामथाइ खानांबाय नै सामथाइ सामथाइ माहाजोन सामथाइ मालिक मिउनिबो माथो आंनिया बानो माबा जादोलै जोङो सिंग्रा अखादा जादो नै स्प्राइटनिफ्राय खमासो लोङो गोथाव थावा थावानो गोथावखा दा जानोसै आंबो नै जानायसै दे जादो दे अखायाबो हागाबाय दा अखा गैला जाग्रोनोसै जाखानाय सुट लाफिनोसै मा जाबावगोन जाखो खोरोमजोब्बाय नै अखाया आयौ गिबाय दाबो जोबाखै सुदानो अखा जालाय सान्दुं जालाय असायसो नासयदों जोबखाबाय आयौ मोफ्लामबावबायसो जोमैया जा उरायखोबोखाबाय नै अखाया नासयबाय खिन्थु अखा नासयबाय नै
दसेनो सान्दुं दसेनो अखा ने खारद' नै अखाया अखायाव सासे नै सेल्फिबाव खारद' जालालै अखाया न' सिङाव माबादि बोथोर जाखो हा माबादि बोथोर बेलाय गिलु बालु आयौ location change di nama hebat location change चलो मेरा kondo kamera umen jabai kamera men tuh नांगौबा कन्टेक्ट tuh nunggu jenbai nih baiklah hasilku welcome to Bhairabkunda picnic spot Bhairabkunda brayo ma Bhairabkunda होनला बायदों ना Bhairab लिखना हूँ ने अखमियानि प्रनाउन्स खालामदों ब्रायखो Bhairabkunda गुबुननिखौलाय बोरै रोंफायनो नों बेयाव थायो नामा औ बेयाव खम लाखिबाय दा जिंखौ खम लाखिबाय दा माबा 50 थाखा खम लाखिबाय औ दे हामबायसै 200 जायोमोन आरोना दे थांदो एन्जय दे आया अखा सिमानालै सिख्लाफोरनाव नुबाय दा सेल्फि लानायफ्रा अखा सियाब्रा अखा सियालै खोनायाबो जाथिया अखा सिमानालै ने सिख्लाफोरनाव अखा सिया थाथ'नांसिगोन एसे मोजां नुदोंमोन दे लकेसना अखाया हागाहांबाय एसे नै सुदा जोंना सोलिफिनसिगोन दायो फैदो हायदो नाम्बार हायदो दे मोनागुलायबाय लोगोफोर फासथा जासिगोन नै माला ओंखाम मोनजायाखै मायाखै बेसराफोरा मोसानानै मेंजोब्बाय दासो जोबखासै 3 घन्टाया माने अखाजोंनो सान्दुंजों थांखादों ओमफ्राय लास्ट जादों नै एसे खाथला बाथला लाथोंसै ओमफ्राय बे मेथाइखौ आङो थाबैनो रिलिज खालामनो सानदों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायदो सापर्ट खालामदो मोसादोबो ओमफ्राय शेयारबो खालामनानै होदो नाय साफानि नामा दे लाना हो मोजांसो नुदों मोनाबायलै मोनाखासिगोन माबा भिडिअ सोलिगासिनो ब्लगिं जागासिनो होनदों ब्लगार जादों जोंबो गोदान दे फारबिया थांदो ओमफ्राय फारबिनिया होदो एसे गोसो बायदि हो नों मा एक्सप्रेसन होनो हायो एक्सप्रेसन कुइन खासो दे सानैबो आयु आरो Ready? Unpin lang. There, ready? 1, 2, 3, go. Giling nang ngồi khi nào nữa? Iko phayang nữa. Giling nang ngồi khi nào nữa? Iko phayang nữa. Phun chưa luôn. Iya, rilis deh. Udah thang nữa, udah thang mấy đã. Về luôn kia luôn.